बेयो जोबोद लाजिथावथाव मैया जितु मोनानि 8टा बाजियावहाय जे जोंनि फंबाय सिख्ला जोहोलाव बिस्मित बिथाङा जे गावनि कनस्ट्राक्शन खामानिनि थाखाय थांदोंमोन आरो फैफिननाय समावनो जोंहा सान्थालि गामियाव सान्थालिफ्रा बिथांमोनखौ लाखिनानै जे ओरैबायदि सास्ति खालामनानै बुथारदों बेयो जोबोद लाजिथावथाव आरो बिनि एगेन्स्टआवनो जोङो दिनै नेशनेल हाइवेखौ बन्द खालामनाय जादों प्लास जों 24 घन्टानि गेजेराव पुलिस एडमिनिस्ट्रेशनखौ नों रिक्वेस्ट खालामदों जिहेतु बिथांमोनखौ एरेस्ट खालामनांगौ आरो बिथांमोनखौ दायनि साजा होनांगौ जाय बिथांमोना इनभल्भ दं बिथांमोनखौ फासि होनांगौ आरो गाबोननि गेजेराव 24 घन्टानि गेजेराव बिथांमोना एरेस्ट खालामाब्ला जोङो गाबोननि दिनाव जों सारा बिटिसिखौ बन्द खालामगोन बेयाव खुनु कनसिडारेसन गैया आरो बेयाव बिथांनि जिउमाया जास्टिस मोननांगौ आरो बिथांमोननि जे आखल खालामनाय जोंखौ थागिबिखौ जोंनि हायावनो जे बिथांमोना बुथारनाय बे जोबोद लाजिथावथाव जोङो बे हानि मालिक आरो बेयाव खुनु जायगायै गुबुन हारिनि मानसिफ्रा जोंखौ बेफोरबायदि चान्स मोना आरो बेयाव खुनु दिन बड'लेण्ड फरायसा आफादा जोंनि बनसुआ खुनु दिन बेयावहाय जों एक्सेप्टेड नङा ओंखायनो जों आसाम सरकार आरो बिटिसि सरकारखौ जों रिक्वेस्ट खालामदों जाय बिथांमोना बेयाव इनभल्भ दं बेयाव खुनु कनसिडारेसन गैया बिथांमोनखौ एरेस्ट खालामनांगौ आरो फासिनि साजा होनांगौ। नोंथांमोननि बुजिनायाव आरो मोनथिनायाव मैया जाथाया माबोरै जाना दं? बेवहाय जोङो सानदों माबा मोनसे कनस्पिरेसिबो थानो हागौ बेवहाय जोंहा गोबां एससि कमिउनिटिसफोरनि जे दाबि खालामनाय आरो 26 इलेक्सनावहाय जोंनि आसाम एसेम्ब्लियावहाय जे माखासे समयसाफोर फैनो हागौ बे गुबुन हारिनि मानसिफ्रा जोंनि गेजेराव दाङाबाजि खालामनानै राजनितिक मालाव खालामनाय एबा सोरबा जोंनि बिथांमोननि जि मोनसे माखासे षड़यन्त्र बे जाय बिथांमोना जोंनि बर'नि बिरोधि खालामदों बिथांमोननिबो आखाइ थानो हागौ जोंहा बेयाव सन्देह दङ मानो होनोब्ला दिनै थांनाय समावबो बिथांमोननि मानसिफ्रानो रेलवेनि जि बमा बेरनायावबो इनभल्भ दं आरो दिनैबो बिथांमोना जोंनि बर'खौ दिनै बुथारदों बेवहाय माखासे जों सिन्था खालामदों बेफोर माखासे षड़यन्त्रफोरबो थानो हागौ बेखायनो जोंनि आसाम सरकार बिटिसि सरकारा बेयाव नायबिजिरनांगौ। साबेसे जिउ गोमानांनाय आरो साबेसे इन्जुर जानांनाय? दा बिथांमोना साथामाव सासेया जिउ गोमाबाय फंबाया आरो सानैया जोबोर जोखोम आरो सासेया थागोन ना थाया बेखौ बुंनो हाया। मैया जों मोनानि 9टा 10टा बाजियाव जों थांदोंमोन थांनानै जों भिजिट खालामहैदों बेवहाय जोबोद माने दुखुनांथाव जे सासे जाय थादों बिबो बिराद सिरियासलि खर'फ्रा बुख्रेब जाजोबनाय थागोन ना थाया बिराद जोंहा सन्देह दं आरो सासे फंबाया बेयो थिगैनो दं बेबो थेवब्लाबो बिथाङा सिरियासलि इल जोबोद गाज्रियै बिथांमोना बेखौ आक्रमन खालामदों आरो बेफोरखौ जों मालाबाबो बर' हिसाबै जों गनायनानै लानो हानाय नङा। दा नोंथांमोननि आफादनिफ्राय मा थांखि लानाय जादों? जोङो दिनैहाय नैबे जि दिनै बन्द खालामदों नेशनेल हाइवे बेखौ जों अर्गानाइज खालामदों जाहाथे गासैबो रायजोखौ लानानैनो जाथि हिसाबै जाहाथे साफ्रोमबो जोंनि बर' सुबुङा जोंनि हायाव जों बिखाफोर दानानै जों थांनानै थानो हायो बेयाव खुनु कनसिडारेसन गैया बेयाव सोरबा मानसिया जोंनि हायाव फैनानै जोंखौ गाग्लोबोबा बेयाव जों बर' लाइमोन हिसाबै जों गसंनांगोन आरो बे जाथाया दिनै नङा बै समनिफ्रायनो जादों गाबोनबो जानो हागौ खिन्थु जोंनि बर'फ्रा दिनै सांग्रां जानांगोन आरो जोंनि बर' लाइमोनफ्रा बेखौ जोङो सासे सान्थ्रि गाहाय हिसाबै जोङो दिनै जों होबथानांगोन।